नर्थ इस्ट बैंकनि अथरिटि जों साबायखर होदों मानोना दिनै उदालगुरियाव थानाय ब्रान्चनिफ्राय मोनसे क्लिनिक स्टार्ट खालामबाय बे क्लिनिकनि गेजेरजों अन्तत रायजो राजाफ्रा 24 आवार्स सार्भिस मोनगोन डक्टरनि सार्भिस बेयाव मानसिया फैयाबाबो इमेलनि गेजेरजों गावनि बेमारफोरखौ बुंग्रा डक्टरनि रेसपन्सजों लोगोसे प्रेसक्रिपसनबो होगोन दा बेबायदि हिसाबै 24 आवार्स जिहेतु डक्टरनि साजेसन मोनगोन बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां जादों खारन जोंहा हस्पिटालखौ माबा मोना 24 आवार्स बिदि डक्टर थाया गोबां समावनो डक्टर नागिरबो मोना बेनिखायनो दिनै नर्थ इस्ट बैंकआ जिखिनि बेबस्था खालामदों बिनि थाखाय रायजो राजानि जानानै बिथांमोनखौ साबायखर होदों आसा खालामदों बे सार्भिसनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा गोबाङानो एनि टाइम डक्टरनि साजेसन मोनगोन मोजां ट्रिटमेन्ट मोनगोन आरो गावनि देहाखौ फाहामनायनि मोनसे राहाखौ लानो हागोन बेनिखायनो आं बिथांमोनखौ साबायखर होदों आरो रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे बे सुबिदाखौ गासैबो लायो आरो बिपदनि समाव जाहाथे गावनि देहाखौ बासायनो थाखाय डक्टरनि परामर्श लानो रोङो बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों বেংকৰ পৰা এইটো যোনটো ক্লিনিক খোলা গৈছে ইয়াৰে আশা কৰোঁ যে ইয়াৰে ওচৰৰ যিমান ওদালগুৰিৰ মানুহ আছে চবেই ইয়াতে উপকৃত হ'ব কিয়কি ইয়াৰে ছাৰ্ভিচটো 24/7 আৰু ইয়াতে এটা নাৰ্ছ থাকিব যোনে আপোনাক ফ্ৰী মেডিচিনছখিনি দিয়া হ'ব আৰু খুব মিনিমাম পইচাত এইটো ছাৰ্ভিচ দিয়া হৈছে আশা কৰোঁ যে ওদালগুৰিৰ মানুহে এইটো ফুল ইউজ কৰিব আৰু উপকৃত হ'ব ধন্যবাদ